Hey भाइफोर वेलकाम टू माय यूट्यूब चैनल तो नोंथांमोनखो गिबि गिबियावनो गोदान बोसोरनि तो नोंथांमोनखो आंनि गोसो गोरबोनिफ्राय गोदान बोसोरनि गोजोन हामलायनाय थाबाय तो दिनै जोङो जिहेतु आंनि नैबे चेनेला टेकनिकेल चेनेल बेनिखायनो जोङो दिनै बाथौखौ मागोरै गायो बा दिनै मेरखौ मागोरै दुङोबा नैबे जिथुनिखि दाउथु बिखा बुङो नैखो तो बेफोरखौ मागोरै बानायोबा दिनै बेनि सोमोन्दै दिनै माने नोंथांमोनखो फोरमायनो नाजागोन बा बेखेवनो नाजागोन तो दा जोंना सम जादों खिथिनानै तो दा जोंना सम जादों मथा मथि 7:30 आरोना 7:30 रिंगा तो आरो नैथिं दायो फुंखा जानो थाखाय जोंना लाहार फाहार खालामगासिनो दङ आरो नोंथांमोनानियाव नुबाय थानाय फुंखाल' गैया फुंखाजों लोगोसे गोबां माबा-माबि दङ बेखौ दसे उनाव आं गासैखौबो फोरमायजोबगोन आरो नैबे जोंहानि न' नङा नैबे जोंहानि आमाइमोननिसो न' रायजो राजा नोंथांमोनखौ नैबे भिडिअ'आव बाथौनि मेरखौ माबोरै दुङो आरो बेयाव खैदाल औवा नांगौ आरो बिनि जोंना बाथौआरि धोरोमाव दाउथु बिखा होननाय दङ बे दाउथु बिखाखौ माबोरै बानायो क्लियारनि नैबे भिडिअ आं देखायजोबगोन नोंथांमोना भिडिअखौ स्किप खालामालासिनो नायलांजोब्बाय था आरो नोंथांमोना थारैनो नैबे भिडिअखौ नायनानै नोंथांमोननि बाथौखौ नैबे भिडिअखौ नायनानै नोंसोरो दुंनो हागोन आरो मालाबाफोर गोरोन्थि जायोब्ला नैबे भिडिअखौ नायनानै नोंसोरनि बाथौ दुंनाय हाबाफारिखौ परानो सामलायलांनो हागोन रायजा नोंथांमोन नैबे भिडिअआव आंहा माबाफोर मिथिस्लाबै हमदांस्लाबै गोरोन्थि जायोब्ला निमाहा बिनाय थाबाय तो जिहेतु नैबे मोनसे धोरोमारि भिडिअ मानोना आंबो सासे फरायबाय थानाय स्टुडेन्टसो धोरोमनि बागै एसेग्राब 100% नलेज गैया थेवबो नोंथांमोनखौ जोंनि बाथौ धोरोमनि सोमोन्दै आं जेसेबां हायो एसेबांनो नोंथांमोननो बरायानो फोरमायनो नाजागोन बा नोंथांमोनखौ नैबे भिडिअजों सोलोंहोनो नाजागोन तो आंबो सोलोंगोन नोंथांमोनाबो सोलोंनो हागोन आरो रायजो राजा नोंथांमोननिसिम मोनसे खावलायनाय आंहा जाय बाथ्राफोरा गोरोन्थि जागोन बे बाथ्राखौ नोंथांमोना आंनि कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामना फोरमायहर रायजो राजा नोंथांमोन थौदो बिदिब्ला जोङो दिनैनि गुबै भिडिअ आगान सुरनि तो गिबियावनो जोंनो औवा नांगोन आरो नैबे बाथौ मेर हेबनायाव अनलि मात्र औवा थसेल' बाहायनाय जायो औवा थनै थथाम बाहायनाय जाया नैबे नुबाय थानाय खुन्थिफोरा जाबाय जों मेर दुंनायाव थुनो गोनां खुन्थि आरो जोंनो बेफोरबायदि खुन्थिखौ 36टा खुन्थि नांगोन एबा 18 जरा एबा 19 जरा आरो बेयाव खुन्थिजों लोगोसे थब्बा खामि नांगोन गोलाव गोलाव आरो बैथिं गोजानाव नुहुरबाय थानाय आदाया बै खामिफोरखौ सैगासिनो दं नाम्बार 1 जोंनो थब्बा खामि नांगोन आरो नाम्बार 2 36 दाल खुन्थि नांगोन एबा 18 जरा आरो जोङो मण्डप एबा भिटाखौ बनायनो थाखाय मोनसे बेंखन महरै बनायनो थाखाय तो हाफोरखौ जों गिबियावनो बेफोरबायदि गुन्दै खालामना लागोन आरो नैबेथिं बाजैमोना जानायनि थाखाय गोबां मैगं थाइगंफोरखौ लाहार फाहार खालामगासिनो दङ नैबे फाथो नैबे बुथा नैबेलाय नैबे खुंखा नैबे सजना बिलाइ नैबे जारमुनि मा दोङो अन्थाइ बाजाब हरै आरो नैबे अन्थाइ बाजाब आरो नैबे आजना बिबार आरो नै मेथ'खा बिबारखौ आजना बिबार होनो मेथ'खा बिबार खिफि बेन्दों ना मा बुङो माबा मोनसे बुङो आरो नैबे जारि बिलाइ आरो नैबे नेरसोन बिलाइ नैबे धन्दल बिलाइनो आरो मथा मथि 20-15टासो दोङो आरो ने बाद्रिलेवा मानिमुनि आरो नैबे जोंना मेन दिंखिया
नाथाय दा अखा जायाखै बेनिखायनो दिंखियानि एसे खम आरो दिंखिया मोननो थाङाखै दिंखियानि आंखाल आरो नै जोगोनारबो दङ नैबे जोंहानि गुमैया दावथु बिखा बानायनो थाखाय नैफोरबायदि सयता खुन्थि जोंना हास'ना लानाय जादों जोंनो एक्सट्रा 6 दाल खुन्थि नाङा आरो बै 36 दाल खुन्थिनिफ्रायनो जों 6 दाल खुन्थि दावथु बिखानि मुङै बाहायनाय जागोन थ' जोंना बाथौ दुमनाय मिस्ट्रिफोरा बांसिन बे दावथु बिखाखौनो गोरोन्थि खालामबाय थायो होमबा थारैनो मोजांखौनो बानायो थ' दिनै जाहाथे बिथांमोना मिस्ट्रिफोरा बे दावथु बिखाखौ गोरोन्थि खालामालासिनो मोजाङै बानायो बेनि आसा थिबाय थ' नै जोङो दावथु बिखानि थाखाय बेफोरबायदि मिजि जों सेंख'ना लागोन आरो रायजो राजा नोंथांमोना एसे मेगन गन्थं खोमा बेखेवनानै नैबे भिडिअखौ एसे गोसो होनानै नायनांगोन आरो थ' बिदिब्ला नायबाय था रायजो राजा नोंथांमोन भिडिअ एसे गोलाव जागोन थेवबाबो एसे धरज' होनानै नोंथांमोना नायबाय थानांगोन आरो दावथु बिखानि थाखाय मिजि हाना लानाय औवाखौ जों नैफोरबायदि खावसे हमनानै जिहेथु खावनैखौबो खनसेयावनो फदमनायनि पसिबोल नङा बेखायनो जों खावसेल' एसे हमनानै बेफोरबायदि जों फदमना लागोन आरो बियो हारसिङैनो बिथिं माने जिथुनाखि मिजि हानाय बियो गेवस्रालांगोन आरो थ' जों एसे नांगौ बायदि मोनसे जखायाव एसे गोलावै जों बेफोरबायदि माने फदमनाय जागोन आरो नोंथांमोना मोजाङै नायना ला थ' नैया जोंना एसे गोलावसिम माने बरियानो बेफोरबायदि फोलावलांनाय जाबाय आरोना आरो नै गोजौआव थानाय मोनसेखौ जों बेफोरबायदि फोलावलांगोन थ' जिहेतु नै खावसेया फोलावलांनाय जाबाय नै फारसेया बा नै खावसेया जोंना इजिलि बेयो माने बुगालांगोन आरोना बिदिना दैदेनगिरिफोरा दैदेनबोनाय टेनसन गैया खाना दोनथारदों माने इरुं फिसादो जोङो नैबे खामिखौ जाहाथे बेन्दों लाङालासे बा नैबे खामिया गेवस्रा लाङि बायदि जोङो बेखौ इरुंदो बरानो खाना दोनगोन लांबाय जोंहानि गुमैया लकडाउननि मेथाइ खनै बेफोरबायदि दावथु बिखाखौ बानायगासिनो दङ आरो जों नै खामिखौ नैफोरबायदि इरुंजों बरियानो थानाय हिसाबै खाना लागोन आरो गोरायै जाहाथे बे गेवस्रालाङा थ' नैबे गुमैया बनायबाय थानाय खुन्थि थनैया दावथु बिखानि सबनिसाय गेजेरनि खुन्थि थनै गुमैलाहालाय मासे बन दङलै आरो नैबेथिंजाय गयनि बागान सारि थारैनो नैबे जोंनि बर' गामि जोङो दा मान्दारखौ बनायगासिनो दङ जों एसे खस्थ' खालामना बनायगासिनो नैथिं मोनसे JCB गोलैना दङ JCB लगायनायनि उनाव 5 मिनिटावनो जागोन आरो जों मन्दपनि सायावनिफ्रायदि बेंखन महरै दुलुर आस बोना लागोन जाहाथे जोंनि खुन्थि थुनाया नुनायाव समायना आरो मोजां जायो साबसिन हामसिन जायो थ' बिनि थाखाय जों बिदि दुलुर आस बोना लागोन जोंनि जिथुनाखि बाथौ बा जिथुनाखि सिजु जोंनि बाथौआरिफोरा मिथिखायो जे जोंनि सिजुआ जोंनि सेथ्लानि सानजाहाथिं थायो मानि थाखाय बुंनाय जादों जेनेबा नैबे भिडिअखौ गुबुन धोरोमारिनि मानसिफोरा नायफ्लांबाथाय जाहाथे बे बाथ्राखौ बुजिना लानो हायो खुन्थि थुनाय सिगाङावनो मिथिग्रोनांगोन दि खुन्थिखौ जों बबेनिफ्राय जागायगोन आरो माबोरै थुगोन जोङो खुन्थिखौ थुयोब्ला जेब्लायबो जोङो दावथु बिखानि 1 आरो 2 नैबे नुबाय थानाय खुन्थिनिफ्राय जागायो नोंथांमोना नैबे फट'खौ नायब्ला जेबो हमनो हानाय नङा नाथाय नैबेयाव गिबियावनो आं खुन्थिनि बागैसो रायलायगोन बिनि उनाव खामिनि बाथ्रा रायलायगोन खामिनि उनाव आङो दावथु बिखानि बाथ्रा रायलायगोन जिथुनिखि जों नैदिखे महर बनायनाय जादों बे महरखौ जोङो दावथु बिखा होननानै नर्मेलि बुंनाय जायो जोङो खुन्थिखौ थुनाय सिगाङावनो मिथिग्रोनांगोन दि नै दावथु बिखानि गेजेरनि खुन्थिनि जिथुनिखि 1 नाम्बार खुन्था बा खुन्थि बेखौ जों भितरथिं मानो खालामदों आरो 2 नाम्बार खुन्थिजों जों मानो बाहेरथिं खालामदों बेखौ जों गिबियावनो मिथिग्रोना लानि एबार नोंथांमोना एसे गोसो होनानै नायसिगोन नोंथांमोना नुदों दे नाम्बार 1 खुन्थि आरो नाम्बार 2 खुन्थि थ' नाम्बार 1 खुन्थिखौ जोङो हौवासा होनना सानना लायो आरो नाम्बार 2 खुन्थिखौ जों हिन्जावसा होनना सानना लायो मानोना
जोंनि बाथौआरि हाबायाव बा गोथार जुलियाव जों हौवासाखौ हिन्जावसानि आगदा आखाइथिं एबा राइट हेन्ड साइडथिं फज'नाय जायो आरो गोथार जुलियाव जों हिन्जावसाखौ बा एबा खैना गोदानखौ जों हौवासानि आगसि आखाइथिं एबा लेफ्ट साइडथिं फज'नाय जायो। बेनि महरैनो जोंनि बाथौआरि जिथुनिखि सिजौ दुंनाय बेनि जिथुनिखि माने दाउथु बिखानि मेन गेजेरनि खुन्थानिफ्राय जोङो जागायनाय जायो बिदि जों लानानै आं बुंदोंमोन दे नाम्बार 2 खुन्थिया हिन्जावसा आरो नाम्बार 2 खुन्थिनि जिथुनिखि उदैनि जिथुनिखि गुफुर साइडखौ बाहेराव होनायनि जाहोनानो जाबाय हिन्जावसाखौ जोङो गोथै सह बा थैनाय समाव जोङो अख्रांथिं मोखां खालामनानै फबो बेनिखायनो जोङो बे हिन्जावसा खुन्थि एबा 2 नाम्बार खुन्थिखौ जों बिनि गुफुर साइडखौ जों बाहेरथिं खालामनाय जायो आरो नाम्बार 1 खुन्थिखौ आं बुंदोंमोन दि बे हौवासा नाम्बार 1 खुन्थिखौ जों मानि थाखाय भितरथिं खालामनाय जायो जों बाथौआरि धोरोमाव हौवासाफोरखौ जों सिंथिं खुग्लुबना एबा फाथालथिं मोखां खालामनानै जों फबनाय जायो बेनिखायनो जोङो बै हौवासा खुन्थि एबा नाम्बार 1 खुन्थिखौ एबा खुन्थिनि गुफुर साइडखौ भितरथिं खालामनाय जायो। बिदिब्ला जों 36 खुन्थिखौ जरा जरायै जोङो थुनिसै नैबे बेंखन बायदि आस्थानायाव 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 जोङो बेफोरबायदिनो 19 जरा खुन्थि थुनाय जाबाय। नोंथांमोना नैबे समाव मोनसे बाथ्रा नोजोर खालामनांगोन नै दाउथु बिखानि थाखाय जोङो गिबियावनो एक्सट्रा जराथाम एबा 6टा खुन्थि जों बानायखाना लादोंमोन नाथाय 2 थथाम खुन्थिखौ जों दान्दिसे समनि थाखाय थुना लादों बेखौ जों दसे उनाव बुफबफिन जिहेथु जोंनिया अलरेडि खुन्थिफोरा थुनाय जाबाय एबार जों खुन्थि थुनायनि उनाव खामिखौ हेबनांगोन थ' खामिखौ जों माबोरै हेबगोन बा बबे खामिया मा फोरमायो मा ओंथि फोरमायो बै ओंथिफोरखौ मिथिग्रोना लानि नैबेयाव नोंथांमोना नुबाय थानाय नाम्बार 3 खामिनि ओंथिया नाम्बार 1नि ओंथिजोंनो सेम एखे आरो बेनिखायनो बे नाम्बार 3खौ जों हौवासा हमनाय जायो आरो नाम्बार 4खौ जों हिन्जावसा होनना साननाय लायो आरो नाम्बार 5खौ जों हौवासा होनना साननाय लायो आरो नाम्बार 6खौ जों हिन्जावसा होनना सानना लायो आरो नाम्बार 7खौ जों हौवासा होनना सानना लानाय जायो। नोंथांमोना नैबे फट'खौ नायनानै बेराखौ बा जोंनि जिथु मेर बेखौ हेबनो नाजानो नाङा मानोना नोंथांमोना नैबे फट'खौ नायनानै मेरखौ हेबनो नाजायोब्ला नोंथांमोना बे मेरखौ हेबनायाव खाना नांगोन एबा नोंसोरा गला जागोन मानोना दाउथु बिखानि महरा बानायखांनायनि उनाव आलादा जायो आरो बानायनि सिगाङाव एसे आलादा थायो थ' बेखौनो मिथिनो थाखाय आरो बै खामानियावनो जोंनि बाथौ दुमग्रा बा हेबग्राफोरनिया गोबां गोरोन्थि जायो। बिदिब्ला जों नाम्बार 3 खामिखौ हेबनो आखायाव लानि नोंथांमोना नैबे नुबाय थानाय खुन्थिया जाबाय दाउथु बिखानि बयनिस्रायबो गेजेरनि खुन्थि आरो नोंथांमोना जेब्ला खामिखौ हेबगोन अब्ला नोंथांमोना दाउथु बिखानि नैबे गेजेरनि खुन्थिनिफ्रायनो महरखौ लालांनांगोन थ' जोंना खामिया दाउथु बिखानि बाहेरथिंजाय थागोन आरो नेक्स्ट बिनि उननि खुन्थियाव जोंनि खामिया भितरथिं थागोन आरो जों जेवरा हेबनाय बायदि बिदिनो खनसे बाहेराव खनसे भितराव खनसे बाहेराव खनसे भितराव बेफोरबायदि हेबलांबाय थागोन जोङो जेब्ला जों खामिखौ हेबगोन बै समाव जोङो मोसौआ माइ नानाय एबा हालेवनाय समाव जेरैबायदि गिदिङो बेबायदि गिदिंनानै जों खामिखौ हेबलांगोन जेरैबायदि जोङो मोसौआ सोनाब खोला सानजा साहा सोनाब खोलाहा सानजा साहा सोनाब बेफोरबायदि गिदिंबाय थायो थ' बेफोरबायदि जों बे महरै जों हेबलांबाय थागोन गासैखौबो खामिखौबो आरो जों बेफोरबायदिनो जराथाम खामि हेबना लानाय जागोन। नोंथांमोनखौ गासैबो खामिखौ हेबनाय सिगाङावनो बै खामिनि ओंथिफोरखौ फोरमायनो नाजानि नोंथांमोना नुबाय थानाय बयनिसाय सिंनि खामिया बे हौवासा फोरमायदों आरो बेनि सानिया हिन्जावसा होनना फोरमायदों आरो बेनि सानिया हौवासा होनना फोरमायदों आरो बेनि सानिया हिन्जावसा होनना फोरमायदों थ' बेफोरबायदिनो जों जराबा एबा मोनबा खामिजों हेबनाय जागोन आरो आं एसे आवगायाव हौवाखानि ओंथिखौ नोंथांमोनखौ बरानो फोरमायखादों थ' बिदिब्ला आं आरो फिन खनसेबाव आं बुंफिनला रायजो राजा नोंथांमोन बेयावनो मोनसे बाथ्रा जिहेथु जोंनि बाथौआरि धोरोमाव नै जों खामिखौ मोनबा होयो
थ' जों गोसोबा मोनबा होआलासिनो मोनब्रैथ' होनो हायोमोन नाथाय बेयाव मोनसे ओंथि दङ मोनबा होनायनि जाहोनानो जाबाय जोङो बा राजा माने मोनबा गोहोखौ फालिनाय जायो जेरैबायदि जोङो थानाव जेब्लानोखि जों फिरफिला उरायो जोंना मोनबा गाबनि फिरफिला उरायो आरो बे मोनबा गाबनिनो ओंथि दोङो थ' बे फिरफिलानि बागै दा जों सावरायला थ' नियाव जोङो मोनबा खामि होनायनि बागै सावरायनि थ' नियाव मोनबा खामि होनायनि ओंथियानो जाबाय सबनिसाय गाहायनिया हा दै बार अर अख्रां जिहेतु जों बाथौआरि धोरोमाव बै मोनबा गोहोखौ फालियो थ' बेफोरबायदिनो जोंनि बाथौनि जोंनि मेरखौबो मोनबा गोहोजों जों दुंना लानाय जायो बिदिब्ला जों खामिफोरखौ हेबनो हमनोसै ना मा बुङो जोङो बयनिसाय गोजौआव थनै थानाय खामिखौ बेफोरबायदि जों मेस्रायनांगोन मानोना बेखौ जोङो जोबथा खालामनांगोन बै जोबथा खालामनो थाखाय बेफोरबायदि एसे मेस्रायना लानानै जों बेखौ फिनिसिंखौ मोजां खालामगोन आरो नायबाय था नोंथांमोन दाना थांजोबो आरो जों जरा जरायै थानाय खुन्थिफोरखौ एसे एसे फुवारगोन जों आखाइजों एसे मिडियामनि जोङो बयनिसाय गोजौआव खाथि फिसाजों मोनथाम खाथि लागोन जों बेफोरबायदि बरायनानै हेबलांगोन थ' बेफोरबायदि फिनिसिं होगोन आरो लास्टआव जाहाथे जोंनिया मोनबा खामिया गोजौथिं गलाङा जासे बा उनाव बाथौफोरखौ लिरबा बा जोंना उनावफोर खालाफोर लगायोब्ला माबाफोर बेफोरबायदि जोंना जेबो उसुबिदा जाया हिसाबै जों बरायनानै बेफोरबायदि हेबलांगोन थ' नैया जोंहानि आदाया हेबगासिनो दङ बेथिं फिनिसिंखौ फोजोब्बाय नैथिंनिफ्राय जागायलांदों जिहेथु जोंनिया मोसौ गिदिंनाय बायदि गिदिंलाङो जोङो नैथिंनिफ्राय जागायनानै बैथिंजों फोजोबहैगोन आं दहायनो देखायखादों दि नैफोरबायदि खामिखौ जों बाहेरायाव लागोन आरो खनसे भितराव लागोन थ' नैफोर जिथुनिखि खामि थ' खनसेयानो आरो समनिसाय गोजौआ बाहेरायाव थागोन जिहेथु जोंना बाथौनि मेरा मोनबा गोहोजोंथ' बयनिसाय गाहायनिया बार हा दै अर अखोरां बेफोरबायदि जों फोरमायो आरो जों बयनिसाय गोजौआव नैफोरबायदि खुन्थिफोरखौ जों बेफोरबायदि दाननानै जों महर होगोन आरो जाहाथे साबसिन हामसिन नुयो थ' नै नाय बरायना दानदों आदाया जोंना थ' एसे जाहाथे बुजाय बलाङा इथिं हाफ थ' बेफोरबायदि जों बाथौनि दाथु बिखाखौ हेबनोसै थ' नैखौ जों बेफोरबायदि फदमना लागोन खावनैथिंखौबो थ' खामिनि खुन्थिया थाबाय 3 नाम्बार सबनिसाय गोजौनि खामिनि भितरथिं दङमोन जों बाहेरथिंजाय बेफोरबायदि जों आरुंजों खाना लागोन नङाबा एसे जिखुनु दिरुं गोराजों जों खाना लागोन थ' जोंना खानाय जाबाय आरो बैथिंजाय थानाय खामिनि दाथु बिखानि बेखौ नैथिं ओरै सोबाय थिं बेन्दों मोजांसो ओरै सोबाय बिथिं सोबाय नायना ला रायजागोन जों बिथिं सोगोन सोनानै आरो बै नुबाय थानाय बिथिं भितरथिं सोना हरगोन जों एसे मोजाङै बुख्ल'ना लानांगोन जाहाथे मिजि लानाया नैबे माने गाज्रि जाया थ' आरो बाहेरथिं थांगोन बाहेरथिं बैथिंजाय सोगोन नै जों आरो नैबेथिं सोबाय नै आंबो एसे रोंगो दे रोंनांगोन रोङाबा गोबां लाजिथावना बाथ्रा जागोन खारन बे जोंनि जोनोमनिफ्राय मोनबोनाय जोंनिनो बाथौ धोरोम आंगो
नोंथांमोना गोसो जायोब्ला आंखौ लिंनो हागोन ना मा बुङो थांगोन आंबो बाथौ दुमनो जोंना नैबे एसे खान्दा जादों एसे नारथोनांगोन बेखौ जेबो नङा मेकआप जागोन उसुबिदा जाबाय जागोन दाबो जिंगारासै बोराइ बाथौ दंना जागोन नैबे बादेरबोदो नैबेसो नैबे मोनसे बरा नांगोन निखौ लानांगोन ना निखौसो ना अखौसो निखौनो मोना Fitur segera. Saya harus lagi. Potong dulu ya. Sumadas bilang? Ini bilang. Mesin nasta guru mas. Mesin nasta guru. Mesin nasta dai sini ke. Nasta guru son. Ore sai mesin search kala. Iya. Kalau dia nak. Masih bilang ya. Terus saya sini. Kawan tengah depan dia. Oh, kawan tengah lah. Ya kan? Mari. Ini kan ada nih sih. Ini kelasnya ada. Bebas. Dah. Sabunan masih orang. Ada deh. गोबां बुखिबाय दिनै गोबां बुखिबाय नोंथांमोना अननानै एसे लाइक खालामदो आंना एसे भिडिअखौ नायनो एसे गोब्राब जादों एसे नङा एसे बुजान जादों दे एसे बुजान जादों थ' प्लिज लाइक खालाम आरो शेयार खालामनो नोंथांमोना आंनि चेनेलाव गोदान फैदोंबा साबस्क्राइब खालाम आरो गासैबो जोंनि बर' हारिनि मानसिफोरा सुबुं माहारिफोरा मिथियो बेफोरबायदिनो नोंथांमोना बे भिडिअखौ शेयार खालामनांगौ गोजोन्थों तो फाइनली जामारबाय जोंना दाउथु बिखाया बहुत मेहनतनि उनाव बहुत खस्थ'नि उनाव जामारबाय थ' गोजोन्थों बिथांमोनखौ नै नै नाचन आव दख'ना होनदों न' सोरजि आरो नोंना गोथोन आरो नैबे मा सोरजि आवना मानोमोन बेखौनो नैया जोंना बिथिं फट' पस्ट होगासिनो नैया जोंना बाजैमोना आलु जोगोनार लेमगासिनो
पियास हादों आरो नैबे थालिर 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 फस्ला बहुत मेहनत नांगौ जोंना बाथौ दुमनो थाखाय नैबे खुंखा दहायनो देखायदोंमोन दाबो खनसे देखायदों नैबे सामब्राम गुफुर आरो नैबे सामब्राम गोजा बाजाया बिराद मोजां मिनिनो रोङो जानाया क्लिं फोद से ओं रिं क्लिं फोद से हदे आफा नथारि आनान गसाइ बोराइ बाथौ जगं नोंथांमोनखौ रायजो राजा नोंथांमोनखौ आं इयुनाव बाथौ गायनायाव मा मा जिराद नांगौ बेसेबां सना नांगौ बेसेबां रुफा नांगौ आरो बेजों लोगोसे मा मा जिराद नांगौ बेखौ इयुनाव मोनसे भिडिअ बनायनानै नोंथांमोनखौ फोरमायनो नाजागोन थ' जिखिनि जादोला भिडिअआ मथा मथि 26 मिनिटआनो जाबाय थ' इयुनाव आरो आं जुदि दिनै आरो बाथौखौ माबायदि गायो जोंनि सिजौखौ माबायदि गायो बेखौ बनायबा जोंना गोबां गोलाव जागोन दिनैनि भिडिअआ बेनिखायनो आङो इयुनाव मोनसे बरानो बाथौ बा सिजौखौ माबायदि दङ बेखौ देखायगोन रायजो राजा नोंथांमोन बिदिब्ला आं दिनैनि भिडिअखौ एसेयावनो थुंगेनोसै थ' जोंनि गासैनि जिउनि जै आरो जै बोराइ बाथौनि जै थ' नोंथांमोनाव आलो गोजोन थादो देग्लाय बोसोर गोदान आरोलाय आं मा बुंबावनो भिडिअखौ लाइक खालाम साबस्क्राइब खालाम आंनि चेनेलखौ आरो गुबुननि गेजेराव शेयार खालामो गोजोन्थों